Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो आङो नेल एक्सटेनसन खालामजानो थांनो नागिरदों मानो होनोबा बिराद हाबा दङ हाबानि सिजन हाबायाव बिराद इनभाइट खालामनाय हिसाबै एसे देलायनायाथ' गोनांथि नङा होमबा दायो नै ओंखारखांबाय दायो जों थांनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस थांनायनि सिगां नै आखाय ओमफ्राय आंनि बे दाख्लै शिलंनिफ्राय लाबोनाय पटेट' बिस्किटआ बेखौ ओमफ्राय इखौ नायना मिथिखादो साया नै साहाखौ लोंग्रोनोसै लिपस्टिकआ नांलायलायलांसैदो नोंथांमोनाबो लोंनोबा एसे लोंनानै आंनो हरफिनबानो जाबाय बे बुस्थुजों साहाखौ लोंबा बिराद गोथाव मोनो आं सामसदों जा एखेबारे गामिनि सिख्ला नालाय जोंफोरा माबायानो दङ माइगाब माइगाब दायो जोङो गारिखौ पार्क खालामना लाबाय गोबावानो जाबाय लेट जाबाय गाइस नै नेल एक्सटेनसन खालामनायावहाय फार्स्ट प्रसेसखौ स्टार्ट खालामबायानो जि मोजां बानायो आसुगुरखौ बानायनो हायो आरोना आं सिगाङावबो नोंथांमोनखौ बुंखांखाबायमोन जे आं गोदो जेब्ला माने बेलेग सेलिब्रिटिफोरनि आखाइखौ नायोबा बलिउड बा हलिउड जिखुनु टलिउडफोरनिबो जिखुनु आखाइफोरखौ नायोबा आं सानोमोन आरोना बा बिसनि आसुगुरा मा एसे मोजां इमान गोलाव इमान आरामै थायो ओमफ्राय आं सानोमोन आरोना खिजानि बिसोर खामानि मावा नालाय बेखायनो बिराद मोजाङै थायो इमान साइजनि पेन्ट खालामनानै लायो इदि सानोमोन आरोना ओमफ्राय उनावहासो आं जेब्ला गिदिर जाबाय बुजिबाय ओमफ्रायसो उनाव मिथिबाय आरोना जे नेलखौबो एक्सटेनसन बिदि लागायजायो होननानै मानसिफ्रा सानो खोमादां आरोना माखासेया जे नेल एक्सटेनसन लागायोबा आनकम्फर्टेबल फिल जागोन नामा बिदि होननानै बाट बेबायदि नङा आरो माने सबबो एखे जाया न जेनेबा आं दा कम्फर्टेबल बा सोरबा आनकम्फर्टेबलबो जानोबो हागौ ओमफ्राय जेनेबा सोरबा स्पुनजों ओंखाम जानो सुखुवा दाथ' नों उपाय गैयाना नों नेल एक्सटेनसन खालामबाथ' अभियासलि नोङो माबादों जाखानांखागोन आरोना स्पुनदो आरो जुदि आखाइदो जाथारनो गोसोबा आखाइयाव हाबना थागोन माना थागोन मैला नाङो आरोना मोजां नाङा माने खिन्थु सोरबा जुदि आखाइजोंनो जायाबा उपाय गैथाराबा आखाइजों जाखांनानैबो जुदि आं दा वाइट कालारनि जेनेबा नेल पेन्ट खालामदो ओमफ्राय बेयावहा गोमो नांजोबगोन माने हालदैनि कालारा होमबाना मा खालामनांगौ सल्युशना एकदम इजि बे रिमुभार थायोना बे रिमुभारजों हुगारबानो गायब जाजोबो आरोना थाबाय थाया माने बरियाखा ओमफ्राय गाइस आं सानदों बङाइगावआवहाय आं मोनसे फिसा बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरदोंथ' ओमफ्राय बेयावहाय आङो नेल एक्सटेनसनखौबो लांनो नागिरदों आरोना बङाइगावआवहाय ओमफ्राय लांबाथाय सलिगोन ना सलियाथाय मिथिला आरो दा नोंथांमोनानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव खिन्थाहरदो जे बङाइगावआवहाय नेल एक्सटेनसन माइक्र'ब्लेडिं आरो आइलेस एक्सटेनसन लाङोबा सलिगोन ना सलियाथाय नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदोलाय
दाबो जोबला जना थानो बालायलायबाय माबायदि नुदों ब्लैक का लीजिए और कैरमल का लीजिए वो वाला ये ऑम्ब्रे वाला अच्छा लग रहा है ऑम्ब्रे ये ना खाथियालाय फैदो माबायसा खाथिनिफ्राय सानिफ्राय ब्रा खाथियाव मा होनदो माथो फ्रि जादो सब कालार माबोरै नुखोथाय नोंथांमोना आंखौ माने गासैबो कालारजों मेचिं जागोनखाय बेखौनो खालामबाय आरो सिम्पल खुलि से किबा बारा जुदि हुनो ना मैं जाती हूँ ठीक है बाय बाय कैसे दिख रहे माइसे जोहलि वाशरूम माने फायबाबाबो एकेबारे सेल्फि भिडिअ लाबाय थायोलाय बेलाय गेमस्रियालाय लुदुदुआलाय मानसियालाय एसे बयमान दसले बेलाय ओमफ्राय गाइस नोंथांमोना आसुगुरखौ बोरै नुदों खोन्थानो दाबाव दे दायो जोङो थांफिननोसै माबायावहाय मा होनो सिटी सेन्टाराव बिराद गोबाव जाबाय आं मम' जायैया बेखायनो मम' जाहैनोसै ओमफ्राय वाइट कालारनि आसुगुरखौ बानायबाथाय मानोबा आखाइखौ गोसोम सोम नुयो मिथिया मानो आंनि आखायानो गोसोमखा खोमा दादा আপুনি लेडिसৰ मास्क লৈছে নেকি मोनसे फानि खोथा मा जादों मिथिबायना माने लावदुमा मास्कआ गैयामोन आरोना ओमफ्राय उपाय जेनेबा सिटी सेन्टारावथ' उइदाउट मास्क माने एन्ट्रि मोना नालाय ओमफ्राय उनाव मा जाखो उपाय गैया गारियाव आंनि मास्क दंमोन एक्सट्रा ओमफ्राय बेयावहा माने लिपस्टिक नांना दंमोन आरोना ओमफ्राय उपाय गैया जों आरो दखानाव थांफिननो बाबायना ओमफ्राय आरो एन्ट्रिबो जानो मोननाय नङा ओमफ्राय उनावहा मा खालामखो जोङो आंनि मास्कखौ गानहोथ'नानै लाबोबाय आरोना लावदुमखौ ओमफ्राय बेयावहा सिकिउरिटिया मा होनखो दादा আপুনি लेडिसৰ मास्क লৈছে নেকি होनना बुंबाय मिनिनानै थैनोसैमोन आङो दादा আপুনি लेडिसৰ मास्क লৈছে নেকি অ দাদা मिनिनानै थैनोसैमोन सोर मानसिया फायनानै लुदु गेलेयो ओमफ्राय बेबो आंनि एकाउन्टजोंसो नायलाय गावनि एकाउन्टजों गेलेया मम' आरो चाउमिन गाइस आं बे सिटी सेन्टारावहा लकेल नायजे जिथु लिरनाय दङ ना बेयावहाय ओरैबायसा गोथाव पर्क मम' मोनो आयौ माने आङो बै सिगाङावहाय शिलंआव जानायखौ गोसोखाङो आरोना माने बेबायदि टेस्ट मा होनो आं बुंबायानो थायो जानायखौनो देखायबाय थाखायो मानो होनोबा आं जाखायोनो फायबानो ओंखायनो आं देखायखायो माने देखायखायो देसुन ओमफ्राय नोंथांमोनाबो खेबसे फैबाथाय जानाय नायनाय मान गोथाव तामाम नोंसा नोम्फाया गय बेफारि नोंसा नोमाया मादिमोनलाय नोंसा नोम्फाया गय बेफारि नोंसा नोमाया फाथै बेफारि थिंकिकि ताव ताव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव थिंकिकि ताव ताव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव तुम्हार देउता तामुल बेफारि तुम्हार मा पान बेफारि थिंकिकि ताव ताव दादा तुम्हार आरो मुर बिया हाबा जाथावथावखौ मा होनगोन बिया हरथावथाव मा होनगोनलाय हरसेयावहा बावगारबाय आं ओमफ्राय जाखांना फैनानै स्वेटार मोनसे नायदोंमोन आरोना लावदुमा बिराद पसन्द जादोंमोन ना आंखौ लानो होबाय थादोंमोन बेखौ ओमफ्राय आरो बे बुंबाय नालाय आरो जों आरो हिन्जाव मानसिफ्राथ' आरो ड्रेस
बेखौ मोजां मोनो बेखौ गाननांबाथ' खर'आनो देरो नालाय अबभियासलि गाननानै नायखागोन ओमफ्राय गानना नायनानै आं एसेबां खास नाङासै आरोना माने लावदुमा पसन्द जादोंमोनबाबो आं लाना फैयासै माने आं ओरैनो फैसा लस खालामबाय न' गोसोदो जुदि आं सान्ति नङा गोसोदो जुदि आं मोजां मोनाखै अब्ला आं मानो बायनो जेनेबा बेखौबो लावदुमा बुजिबाय ओमफ्राय लाना फैयासै जोङो जाखांबाय माखांबाय थांनोसै आयौ मेंलायलायबायलै थ' चलो थांसै नै दासो रुमाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दसे रेस्ट लाथ'नोसै आं मेंबाय एसे आथिं आखाइ सुबाय ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय दायो आङो दुब्ला उन्दुथ'नोसै आरोना उन्दुथ'वा लुदु गेलेगोन नोंथांमोना सोर सोर लुदु गेलेयो आंजों गेलेनो फैबानो जाबाय आंथ' जि लुदु गेलेयो ओमफ्राय आंनिया 60 मिलियन जाबायमोन आरोना ओमफ्राय जाजानानै हारिनानै दायो 30ल'सै आरोथ' खमायजोब्बायमोन 15ल'मोन ओमफ्राय 15निफ्राय आङो पुरा जितिनानै दायो 30सो जाना दङ खोमा 30 रदे आं नोंथांमोननो देखायनो माबायसा जाना दङ एक सेकेन्ड नेफा आंदो फारसेथिं थांनोसै दुखिया मानसि नायनाय मबाइला बायजोबनाय मा खालामनो दा गोदान बायनोबाबो माबायसा जादों मिथिबायना इयो आंनिया दिनै बायसा मबाइल बायदो ओमफ्राय इदिना आलासि फैयोमोन आरोना जागा थोआखैमोन ओमफ्राय जागा थोयियावहा गाहायावबो उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय उनाव आलासिया माने आंनि फनखौ नायथ'दोंमोन आरोना ओमफ्राय नायथ'नानै ओमफ्राय आं फोजाहैदोंमोन ओमफ्राय फोजाहैनानै ओमफ्राय रायलायबाय थानानै गाबफ्लांबाय इमान हाथि बेसा मोदोमाथ' गाबाथ' मबाइला माबायसा जागोन दा सेटेप जाबाय मोनबाय र' लुदु इजि अनलाइन दा साउन्डखौ खमायदां जि फुल भलिउम होनासो गेलेयो आं नै खमायना थादो 28 नुदो ना माबा र' नै 28M बेसेबांबा दङ ओमफ्राय आंनि फ्रेन्ड लिस्टनिया आंनो किफोरखौनो हरा मिथिबायना आं इमान किफोरखौ हरबाय थायो मानो हरा नोंसोरखौ आं रागा जोंसोदो लुदु गेलेयाबा आंनि फ्रेन्ड लिस्टाव थानाङालै नांगौबा आं फ्रेन्ड जालां लुदु गेलेग्राफोरासो आंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हर स' गाइस नै दोङो दायो लुदु गेलेगासिनो बेयो आं आरोना दुइयाव जाजायो नामाब्रा थैसिगोनसो खोमा होदमाथुबाबो खारलाब्रा बेयो जिदिया आं दाख्लै गेमस्रिखौनो लादोंमोन आं नामखौ ओमफ्राय मानसिफ्रा आबो गेमस्रि होनना बुंहरसै नायगोन आङो हायाबा लासिं जागोन ना बेखायनो आं जिदि सर्ट फर्मावहा लाबाय आरोना ओमफ्राय नैबेयो एमबि माने इयो लावदुमनि बेफोरो जाहैबाय जोंनि माबाया एगेन्स्ट पार्टिया बे मोननैया ओमफ्राय जों सानैया इयो ओमफ्राय नाय जोंनिया स्करा जाना दङ 6 ओमफ्राय टाइमा दङ जोबथारसिगोन ओमफ्राय नै जि दामनाय हरबाय आरोना ओमफ्राय इसोरनिया जाहैबाय 3 जों जितिबाय जों खोथिखोदों जि मोसाबायलै नै जिदि आरो एमबि 2M विनार वाव आरो गेलेबावनो र' डेन्जारसो गाइस आंनिया नाय र' साउन्डखौ खमायनो माबा बिराद इनभिटेसन हरबाय थायोलै नै रेंकिंआ नाय गाइस आंनिया नाय जिदि 180M आंनिया नाम्बार 1आव दङ 234.30 ओमफ्राय आङो बेखौ 5
5 days 9 hourनि उनावहाय आङो 3,300k मोनगोन आरोना जितु फैसादो बायना जानो हायो खिन्थु फैसादो बायना जानाया नों फैसा होबा बायबानो जे डाइरेक्ट ओंखारगोन बिदि नङा आरोना लुदु गेलेनो रोङिफोरखौ आं बुंदो आरोना माने मोनथाम अपसन थायो आरोना आं देखायगोन आं दायो इनभिटेसनखौ हरनोसै लावदुमनो रासखौसो गेलेगोन जोङो 1M नि हरनो नै आब' संगिनायाबो गेलेबाय थायो नालाय आब' संगिनाया ओमफ्राय लावदुमनो हरनोसै आं आब' संगिनाय रखै प्लेयिं बा सोरबा उद्धब आनन्द बिनायसा आंनियाव डेन्जार प्लेयार गैया आंनो नाम्बार 1 इस मानो होनबा रेंकिंआव नुवाखै होमबा आंनो फार्स्टआव दोङो आब' संगिना गाज्रि मोननाङा दे आब' संगिनाया दायो 57,000 ल' दोङो या आंनिया मिलियन माथो दाबो फाया बिलाय बेलेगदोसो गेलेबाय नामा आंखौ गारनानै लावदुमनिया बेसे दोङो नालाय 20.06 M आं खामायना होनायसोलै मिसा हाथारा इनविटेशन क्या है नहीं खेलना है मुझे लाउडुम के साथ खेलना है माहा थांखोलै बेलाय राहरनो र' फन हरनानै मा जाखो मानो फैयाखै बेलेगा फायना होदो नों गेलेगासिनो नुवा बेलेगलाय मानो गेलेनांगौ भिडिअ खालामगोन होनबायना नों भिडिअ खालामगोन नांबानो बेलेगदो गेलेनांगौ नामा जोबसि आं नोंनो हरदो फायबाय थादोलै एखानथ' नै हाबसनना होदो उदैयासो नों मानो एक्सेप्ट खालामनांगौ उदै सय होननाय मायबा उदै सयलै नों मानो एक्सेप्ट खालामनांगौ होनबा बेलेगखौ डेन्जार गोरों खिन्थु नोंथ' हारिखासिगोन होनबा दानि आरजिनाय फैनायखौ नोंहा आंनियासो लोगोआ गोरों बिराद इदो गेलेफेरनो मोनाखैमोन आं आंनिख्रुइ गोरोंसिन नङा खोमा गोरोंसिनब्रा गोरोंखायनो